चिरां जिल्लानि बिजनीनि थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया दिनैनि जोबथा साननि मेहेरगोनां हाबाफारिजों थुंगेबाय। जोबथा साननि जागायनाया दिनै फुंबिलियाव मोनसे गोसो बोथाव गेदेर हारिमुआरि हानजा सुरनायजों जागायो। बरलावगावनि लामाफोरखौ बायदि बायदि हारिनि बायदि रोखोमनि हानजा सुरनायजों समायहोदोंमोन। मख'नो गोनांदि बे जथुम्मायाव मुलुगनाङारि राव हारिमु आरो गोबां दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव भुटान, नेपाल आरो बांलादेशनि हारिमुआरि हानजाफोरा बाहागो लादोंमोन, जाय फोरमान होयोदि बर' थुनलाइया आथिखालाव मुलुगनाङै सिनायथि जानो हादों। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गेवलां मेलखौ बेखेवना होयो, लोगोसे बर' थुनलाइ आरो बर' हारियाव बर' थुनलाइ आफादनि गोनांथिया मा बेखौ फोरमायना होयो। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंबावोदि जाय जेखि आफाद एबा राजखान्थि हानजायाव थाया मानो बर' थुनलाइखौ मान होनांगोन आरो बर' थुनलाइ आरो राव जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन। गेवलां मेलखौ पहालचरण ब्रह्म गोसोखांथि सायनासालियाव ड शरत नार्जारिनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव 90निबो बांसिन गोदान गोदान बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। एजेन्डा লৈ পেলাই বড় সাহিত্য সভাই বড় জাতিৰ কাৰণে সাহিত্যটো উন্নতি কৰিবৰ কাৰণে যিটো ধৰণৰ আলোচনা হৈছে খুব পজিটিভ মই শুনিছোঁ আৰু ভাল হ'ব।